गथ'फोरजों इसोरनि बागानाव रंजायो मोसायो गेलेयो जों उन्दै उन्दै गथ'फोरजों इसोरनि बागानाव रंजायो मोसायो गेलेयो जों गायजाबाय जोंलाय इसोरनि बागानाव समायना बिफां बादिनो गायजाबाय जोंलाय इसोरनि बागानाव समायना बिफां बादिनो अन्नायनि बारिया उन्दै उन्दै गथ'फोरजों इसोरनि बागानाव रंजायो मोसायो गेलेयो जों उन्दै उन्दै गथ'फोरजों इसोरनि बागानाव रंजायो मोसायो गेलेयो जों आं गिया गिया सैतानजों दावहा नांनो जोङो बे मेथाइखौ खनबावगोन बयबो खुसि दा बाबु आरो नानिमोन औ जेरावनो दं बेयावनो दे इसोरखौ जोङो बाख्नायगोन आं गिया गिया सैतानजों दावहा नांनो आं जेना जेना जोंनि बे दावहाथिलिया आं गिया गिया सैतानजों दावहा नांनो आं जेना जेना जोंनि बे दावहाथिलिया आं जोनोम जादों देरहासार जानो आं जोनोम जादों देरहासार जानो फोरबो जिसु ख्रीष्टजों फोरबो जिसु ख्रीष्टजों साया साया आं उनफिननानै साननाय नङा आं जोंगोन होनना साया साया आं उनफिननानै साननाय नङा आं जोंगोन होनना बे जिउनि दावहाथिलिया नाङा नोंबो जेननो नाङा नोंबो गिनो नाङा नोंबो जेननो नाङा नोंबो फोरबो जिसुखौ फोथायदों फोरबो जिसुनिफ्राय बोलो मोनगोन फोरबो जिसुखौ फोथायदों फोरबो जिसुनिफ्राय बोलो मोनगोन आंबो देरहागोन आंबो देरहागोन जों बयबो देरहागोन आंबो देरहागोन आंबो देरहागोन जों बयबो देरहागोन जोङो इसोरखौ बाख्नायबावगोन देरहानायानो जोंनि थांखि बान्थायानो जोंनि नोजोर जोङो बे मेथाइखौ खनबावगोन लोगोसेयै देरहानायानो जोंनि थांखि बान्थायानो जोंनि नोजोर देरहानायानो जोंनि थांखि बान्थायानो जोंनि नोजोर जोमै बादि साखिफोर जानायखा देरहासार जिसुनि जिउनि लोगो जोंजों दङ बै जोमै बादि साखिफोर जानायखा देरहासार जिसुनि जिउनि लोगो जोंजों दङ देरहानायानो जोंनि थांखि बान्थायानो जोंनि नोजोर देरहानायानो जोंनि थांखि बान्थायानो जोंनि नोजोर बोलो गोरा जों ख्रीष्टनि बिसाफोर जोङो बे समाव बे मेथाइखौ खननानै इसोरखौ बाख्नायगोन बोलो गोरा जों ख्रीष्टनि बिसाफोर बोलो गोरा जों ख्रीष्टनि बिसाफोर बोलो गोरा जों ख्रीष्टनि बिसाफोर जुजिलांनो देरहालांनो
जोङो जोनोम जाबाय जोंलाय संसाराव देरहासार जानो इसोरा होबाय जोंनो गोहो बोलो जोङो बे मेथाइखौ खननानै इसोरखौ बाख्नायबावगोन जोनोम जाबाय जोङो संसाराव देरहासार जानो इसोरा होबाय जोंनो गोहो बोलो जोनोम जाबाय जोङो संसाराव देरहासार जानो इसोरा होबाय जोंनो गोहो बोलो गिनो गोनांलिया इसोर सैथाखो संसारनि बेंनाय गोहोखौ गिनो गोनांलिया इसोर सैथाखो संसारनि बेंनाय गोहोखौ देरहालांगोन गासैयावबो जोङो देरहालांगोन गासैयावबो देरहालांगोन गासैयावबो जोङो देरहालांगोन गासैयावबो जोनोम जाबाय जोङो संसाराव देरहासार जानो इसोरा होबाय जोंनो गोहो बोलो जोनोम जाबाय जोङो संसाराव देरहासार जानो इसोरा होबाय जोंनो गोहो बोलो जोङो बे समाव जिसुआ बुंदों आंनो गोथांनि सिथाव जोङो बे मेथाइखौ खननानै इसोरखौ बाख्नायगोन खुसि दाबावो माने दे जिसुआ बुंदों आंनो गोथांनि सिथाव आंनियाव फैनाय हा गांनाय नङा फोथायग्रा साफ्रोमबो उखैनाय नङा थुदो थांनि जिसुनियाव फैदो बयबो जिसुनियाव थुदो थांनि जिसुनियाव फैदो बयबो जिसुनियाव जिसुआ बुंदों आंनो गोथांनि सिथाव आंनियाव फैनाय हा गांनाय नङा फोथायग्रा साफ्रोमबो उखैनाय नङा जिसुआ बुंदों आंनो गोथांनि सिथाव आंनियाव फैनाय हा गांनाय नङा फोथायग्रा साफ्रोमबो उखैनाय नङा जिसुआनो गोथांनि लामा बेजों नङाब्ला सोरगोआव सहैया जिसुआनो गोथांनि लामा बेजों नङाब्ला सोरगोआव सहैया बेनिखायनो नांगौ जिसुखौ बे नाजावनो बयबो जिसुखौ बेनिखायनो नांगौ जिसुखौ बे नाजावनो बयबो जिसुखौ थुदो सानि जिसुनियाव फैदो बयबो जिसुनियाव थुदो सानि जिसुनियाव फैदो बयबो जिसुनियाव जोङो दोंसे खनबावगोन बाख्नायो आं जिसुनि मुं रंजायो आं बिनि मुङै जोङो बेखौ खननानै आरज मेथाइ खननानै जोङो दोनथ'सिगोन बे मेथाइखौ खनगोन बाख्नायो आं जिसुनि मुं रंजायो आं बिनि मुङै बाख्नायो आं जिसुनि मुं रंजायो आं बिनि मुङै बाख्नायो आं जिसुनि मुं रंजायो आं बिनि मुङै हालेलुया हसाना हालेलुया हसाना हालेलुया हसाना हालेलुया हसाना बिनि खामानि मावनायफोरा बुहुमाव रावजोंबो
जोङो बे समाव मोनसे थांखि लानानै इसोरखौ बाख्नायनो फैदों जोंनि जिबनाव मोनसे गेदेर हाबा मावजानो जोङो लुबैदों बे प्रग्रामनि गेजेरजों बेनिखायनो फै जोङो आंनि जिबनाव गेदेर हाबा मावफोरबो आंनि जिबनाव गेदेर हाबा मावफोरबो जोङो बे मेथाइखौ खनगोन जोंनि न'खराव जोंनि एरियायाव जोंनि हादराव गेदेर हाबा मावफोरबो जोङो बे मेथाइखौ खननानै इसोरनो जोंनि गोसोखौ होगोन जिबनाव गेदेर हाबा मावफोरबो जोंनि जिबनाव गेदेर हाबा मावफोरबो जोंनि जिबनाव गेदेर हाबा जोंनि जिबनाव गेदेर हाबा जोंनि जिबनाव गेदेर हाबा मावफोरबो जोंनि जिबनाव गेदेर हाबा जोंनि जिबनाव गेदेर हाबा जोंनि जिबनाव गेदेर हाबा मावफोरबो जोंनि न'खराव गेदेर हाबा मावफोरबो जोंनि न'खराव गेदेर हाबा मावफोरबो जोंनि न'खराव गेदेर हाबा जोंनि न'खराव गेदेर हाबा जोंनि न'खराव गेदेर हाबा मावफोरबो जोंनि न'खराव गेदेर हाबा जोंनि न'खराव गेदेर हाबा जोंनि न'खराव गेदेर हाबा मावफोरबो जोंनि एरियायाव फैदों जोंनि हादराव नोंखौ बाख्नायदों नोंखौ सिबिदों जोंनि जोङो जोंनि जिबनाव गेदेर हाबा मावगोन प्रभु जोंनि न'खराव गेदेर हाबा मावगोन प्रभु जिसु जोंनि न'खराव गायफैनाय जिबनाव जोंनि न'खरनि फिसाफ्रा दिनै गाज्रि लामाजों आगान सुरबाय प्रभु जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा गाज्रि लामाजों थाबायनो गोसो जायो आफा बेनिखायनो जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनि जिबनाव जोंनि जिबनाव बै सिरिफोरनि गेजेरजों आफा नोङो गेदेर हाबाखौ मावो प्रभु जिसु नाय आफा जोंनि हादराव नोंनि अननाय नोंनि हेफाजाबजों नोंनि गेदेर हाबाखौ जोङो मावो प्रभु जोंनि दैदेनगिरिफोरनि जिबनाव नोङो गेदेर हाबाखौ मावो प्रभु अनलायनायखौ नोङो दोन अनलायनायजों प्रभु जोङो खौसेयै जोङो आफा थांना थानो हानाय बायदि जोंनि दैदेनगिरिफोरनि जिबनाव जोंनि हादराव जोंनि न'खराव उन्दै गथ'फोरनि जिबनाव आफा नोङो गेदेर हाबाखौ मावो प्रभु नैबे सानजौफु समायाव नाय आफा अनथाव बाथाव दिनै आफा बे गरमनि दिनब्लाबो नोंनि फिसाफ्रा गोजान गोजान जायगानिफ्राय नोंनि पेन्डेलाव आफा जुथुमनानै दङ जिरायनानै दं गसंनानै दं नोंखौ समाय होदों नोंखौ बाख्नायदों आफा नोंनि अननाय नोंनि हेफाजाब नोंनि गेदेर खामानिखौ बे प्रग्रामनि गेजेरजों आफा नोङो लाबोदों गथायदों आफा नोङो जोंखौ गाहामै दैदेनगासिनो दङ नोंनि अननायजों मोजां दिन जोङो मोनगासिनो दङ आफा जोंनि जिबनाव जेबो दिनै आफा आनजाद समस्या फैयाखै बेनिखायनो जोबजासिम आफा नोङो जोंखौ दैदेनदों हामबायसै प्रभु जोंनि बाख्नायनाय सिबिनाय मोसानाय दामनाय रोजाबनाय बाखि सम गासैखौबो नोंनि आखायावनो गथायनानै सासेल' बासायग्रा जिसुनि मुङाव आमेन हामबायसै बयबो जिरायदों सोरजिगिरि गोथां आफा इसोरखौ हामबाय होदों बिनि मोजां अननाय दैदेननायनि गेजेरजों जों बयबो गोथां महरै दङ ना जों गोथां महरै दङखायसो जोङो दिनै बे जायगायाव जों गोजान आरो खाथिनिफ्राय जों खौसे जानानै जों बे बोलोग्रा इसोरखौ जों लोगोसेयैनो जों खुलुमनो सिबिनो मोनदों बिनि थाखाय जों इसोरखौ जोङो हामबाय होनो जोङो नांगौ दा बेनिखायनो जोङो बे समावहाय बयजों लोगोसे इसोरखौ जोङो हालेलुया प्रेज द लर्ड होननानै जों खनथामजों गोबारै जों बाख्नायगोन हालेलुया प्रेज द लर्ड हालेलुया मानोना बियो गावनो होनबाय लानायनिख्रुइ ओरैनो होनायाव बोर होजाग्रासिन लानायनिफ्राय बा नाजावनायनिफ्राय जोङो दान होनायावसो जों इसोरनिफ्राय जों बोर मोनो बेनिखायनो फै जोङो गथ'फोरनि थाखाय जोङो जे प्रेसिडेन्टआ बुंलांबाय गोबांथार फर्साजों बेबायदि जुजिनानै दङ बेनिखायनो जोङो दान होनायजों गथ'फोरनि बे प्रग्रामखौ मदद खालामगोन बेनिफ्राय जों इसोरनि बोरखौ जों नाजावनानै
लाबोनाय गासैबो दानखौ इसोरनियाव गथायनो थाखाय आं जोंनि मानगोनां थाइकाजुरा एरिया उइमेन कमिटिनि मानगोनां प्रेसिडेन्ट मेडामखौ आङो सिगाङाव फैनानै आर'ज खालामनो खावलायदों। बोलोग्रासिन अनसुलासिन मान आरो महिमाजों बुंफबनानै थानाय गोथार अनखौ आफा फोरबो नोंखौ हाजासे हामबाय होयो। मानोना आफा नों जोंखौ एसेग्राब अनबाय, नोंनि गिदिर अननायखौ आफा नों जोंनो होबाय। अ इसोर, दिनैनि बेबादि मोजां समखौ मोननो हानायाबो आफा नोंनिफ्रायसो। नेनानै थानाय प्रभु बे समखौ जोंनो नों होबाय। नों जोंखौ एसेग्राब अनो। थाइकाजुरानि जेसेबां मण्डलिफोर मानसिफोर दङ आरो गुबुन गुबुन बेबादि प्रभु हांख्रायजानाय आलासिफोर दङ प्रभु, नों गासैखौबो मोजां दिन मोजां देहाफोर होनानै बे दिनैनि बे सानजौफुनि प्रग्रामखौ जाफुंहोनो थाखाय अ आफा नों बयखौबो नोङो दैदेननानै लाबोनायनि थाखाय नोंखौ हाजासे हामबाय होयो। आफा इसोर प्रभु प्रार्थना खालामदों नों जोङो गोबां होनायनिफ्रायनो प्रभु जों दा नैबे नोंनि फिसाफ्रा अ आफा नोंनि रायजोनि थाखाय आखाइ फोलावनो हाबाय। प्रभु बे गासैबो आफा नोंनि गिदिर अननायनि गेजेरजों आफा नोंनि रायजोनि थाखाय नोंनि फिसाफ्रा नोङो होबाय प्रभु। आफा इसोर नों बे दाननि सायाव नोंनि गिदिर बोरफोरखौ नों अननानै होदो। नोंनि रायजोआव आफा बेबादि जेरैबायदि मावलांनांगौ बेबादि खामानिफोरखौ मावलांनो हायो, बेनि थाखाय आफा नोंखौ हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों। अनसुला इसोर बे गासै खामानिखौ आफा नों जोंनि थाखाय मावनायनि थाखाय आफा नोंखौ हाजासे हामबाय होयो। आरो बे समखौ आफा नों अ आफा प्रग्राम जोबजासे आरोबाव प्रभु नोङो दैदेननानै लांबावदो। गासैखौबो प्रभु नोङो होनानै नोंल'नो जोंनि जिउनि बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि नामावनो बिबाय। आमेन। बिनि सिगां माखासे भिआइपिफोरखौ आं जोंनि जौस्रांआव लिंहरनो सानदों। बिसोरखौ जों गांसे आर'नाइ होनानै आजावना लागोन। गिबियावनो आं लिंहरनो सानदों जाहैबाय सार प्रसान्त मोसाहारि, काग्राबारि बेप्टिस्ट चार्च दादगारि। सार जनेन बसुमतारि, नं 1 उदालगुरि बेप्टिस्ट चार्च। ओंखाम जाखादों दा? आखाइ खबफुलायलायबो। सार कलेश्वर बसुमतारि, नम्बर 1 उदालगुरि बेप्टिस्ट चार्च। सार सहाय बसुमतारि, गुगुनिपारा बेप्टिस्ट फेल'शिप। सार अमिय खुंगुर बसुमतारि, रुनिकारा बेप्टिस्ट चार्च। सारा गैया दा। बे समाव आं जोंनि एरियानि मानगोनां पास्टर सार रनेन बसुमतारिखौ खावलायदों जौस्राङाव फैनानै जोंनि गासैबो बिथांमोनखौ लानानै आरो गुबुन गासैबो जेसेबांनाखि स्पेसियेल डनार्सफोर दं गासैनि थाखाय आर'ज खालामनो थाखाय। बेजों लोगोसे जोंनि जेनेरेल डनार्सफोरबो दंफैयो, बिसोरनि थाखायबो आर'जआव लाफानो थाखाय आं सारखौ खावलायगोन। आरो बेबादि मावनायजोंनो खामायनाय धननिफ्राय बे प्रग्रामनि मुङाव जायफ्रा दान होबाय बिथांमोननि जिबनाव गेदेरफोर लाबोदो। बिथांमोननि न'खराव बिथांमोननि गथ' गथायनि सोलोंथाइ लानायाव नों गेदेरफोर लाबोदो आफा। बिथांमोननि मावनो सुजुनाय थांखिफोराव नों बोर होबावदो जाहाथे बिथांमोना गासैबो खामानिफोरखौ मावफुंनो हायो। इसोर आफा दिनैनि बे सार्भिसनि गेजेरजों बिथांमोननि जिबनखौ नोंनि गोथार आखायाव गथायबाय। बिथांमोननि लामा हान्थिनायाव थांलाय फैलाय गासैबो खामानि मावनायाव नों गावनो लोगोसे थानानै हेफाजाब होगोन। बे सिडिपि प्रग्रामखौ खुंफुंनायाव मदद होबाय। बिथांमोननि जिबन न'खर परियाल बिथांमोननि मावबाय थानाय खामानि गेदेर नोंनि बोर मोननो हामब्लायनानै खनसेल' बिथांमोनखौ गथायनाय जाबाय नोंनि गोथार आखाइ। फोरबो नों बिथांमोनखौ डाबल मेजर नोंनि बोरजों नों सुफुंबावदो। गावाव आयु नों बिथांमोननो होदो, मोजां देहा नों बिथांमोननो होदो, आरोबाव बांसिन नोंनि रायजोनि थाखाय हाबा मावनायाव दानफोर होनानै बेबायदि मोजां प्रग्रामफ्राव बाहागो लानो हाबावनाय बादि खाबु होबावदो। बे गासैबो दान होग्रा व्यक्तिफोरनि जिबन न'खर, बेयाव सफैनाय गेदेर उन्दै गासैबो नोंनि फिसाफोर, बेयाव सफैनाय साफ्रोमबो गथ'फोर लाइमोनफोर आरो बेयाव फैनाय न'खरनि गार्जेनफोर दैदेनगिरिफोर, जोंनि बिटिआर बा बिटिसिनि गासैबो बर' सुबुंफोर, देरबोनाय गथ'फोरनि जिबन
नोंनि हेफाजाब नोंनि बोरजों गावनि परिचयखौ जाति हिसाबै मुलुगनि गेजेराव दिन्थिनो हानाय बादि गेदेर बोरखौ हामलायनानै बे आर'जखौ बासायग्रा फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै बिबार आमेन। जे हाबाफारि बे हाबाफारिखौ आङो खेबसे फरायनानै खोन्थानो सानबाय। दा मोनाबिलि समनि जोङो सिबिनाय हाबाफारिया जोङो 6:30 PM अर्थात 6:30 लानानै 8:30 8:30 PM सिम जोंहा जागोन आरो बे सिबिनाय हाबाफारिखौनो दैदेनगोन नं 1 उदालगुरि बेप्टिस्ट चार्चनि बिथांमोना दैदेनगोन आरो दैदेनगिरि हिसाबै मिस्टार फिलिप इस्लारि बिथाङा दैदेनगोन। ओमफ्राय दाननि मेथाइ जोङो खनगोन मिस्टार सन्जीब नार्जारि डेभेलपमेन्ट सेक्रेटारि नं 1 उदालगुरि बेप्टिस्ट चार्च। ओमफ्राय जों दान खांगोन ओमफ्राय जोङो दाननि आर'ज खालामगोन बिरजन नार्जारि पास्टर नं 1 उदालगुरि बेप्टिस्ट चार्च मिथिनायफोर लागोन। ओमफ्राय गोनां मेथाइ जोङो खोनानो मोनगोन आरो लोगोसेयैहाय गाहाम बाथ्रा जोङो लाबोगोन। जोंहा लेंहर जाखानाय हांख्राय जाखानाय जोंहा आलासि दङ मिस्टार महेश नार्जारि एसिस्टेन्ट सेक्रेटारि YEC जोंनि BBC बिथाङा दा मोनाबिलिनि जे गाहाम बाथ्रा बिथाङा लाबोगोन। जा बे समाव आखायाव जेबो हाबाफारि गैला जोङो मेन गाहाय आयदायाव जोङो थांनोसै इसोरनि गाहाम बाथ्रा जों बे समाव जों सोलोंनि। बेनिखायनो जोङो जिरायनायाबो गोबाव जाबाय बेनिखायनो जोंनि गेजेराव दिनै जि बिसेस बुंथिगिरि हिसाबै मानगोनां जोंनि जे आलासि सार दंफैयो बिथांखौ जोङो बयजों मान होनायजों जों गसंनानै जों आखाइ खबनानै बरायनि आरो सारखौ आङो बे मासिखौ लाफैनो थाखाय खावलायबाय। आखाइ खबनानै जों बयबो बरायगोन। अननानै जिरायदो। गिबिसिनथारावनो बिफा इसोरखौ आङो इनायनो हामबाय होनदों मानोना बियो आंनो बे मोजां सम आरो खाबुखौ आंनो होनायलाय आरो आङो हामबाय होनो चेयारपारसनखौ गावनि बेसेन समखौ आंनो हगारना होनायनि थाखाय। जोबथारनायाव आङो बयखौबो प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङाव आरो आंनि न'खरनि जानानै आङो बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। समा थांबाय अब्लाबो फै जोङो इसोरनि रावखौ जोङो रायज्लायलायनि। नोंथांमोननि आखायाव बाइबेल दङब्ला अन्नानै आंजों लोगोसे नायफादो। Hebrew chapter 12 1-2 बर'आ बुंदों इब्रायारिफोर 12 बालाक 1निफ्राय 2 सारि। इसोरनि रावा बाहाय ओरैबायदि बुंदों जोंनि सारिगिदिं साखिफोरनि एसे गेदेर दाफा जोंहा थानायखाय जोंबो बिबानमानि आरो थाबथा होग्रा पापखौ गारनानै गसं थानायजों जोंनि सिगाङाव दोनजानाय खारनायनि लामायाव सैसोनायजों खारनि। आरो नैयाव बुंदों जों फोथायनायनि मावजेनग्रा आरो मावजोबग्रा जिसुनि थिङै नोजोरखौ दोननि। बियो गावनि सिगाङाव दोनजानाय रंजानायनि थाखाय लाजिहोजानायखौ जुजाय बादि साननानै क्रुसाव सैबाय आरो इसोरनि सिंहासननि आगदाहा जहैबाय। इसोरा गावनि राव फरायग्रा आरो खोनासंग्रा बयजोंबो लोगो थानानै गेदेर बोर लाबोदोंसै। इसोरनि रावखौ बुजिनो थाखाय फै जोङो प्रभुनियाव गुसुङै प्रार्थना खालामनि। मान आरो समायनायजों बुंफबनाय नों बिफा इसोरखौ इनायनो हामबाय होनदों। प्रभु दायो जोङो इसोरनि रावखौ रायलायसिगोन। जों साफ्रोमखौबो नोङो नोंनि गोथार जिउनि दारै जोंखौ नोङो दैदेनलांदो आरो जोंखौ लागारबो नोंनि पहराखौ नैबे पेन्डेलनि सिङाव दोनबाय थादो जाहाथे जोङो सुथुरनि आखाइनिफ्राय जों बारग'नो हानाय बायदि आफा। गानदो जोंनि गासैबो
बे जिउ मोदोम आरो बे समखौबो नोंनि गोथार आखायाव गथायनानै प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङाव बिबाय आमेन जोंनि आयदानो जादों जाहैबाय देरहानो थाखाय जोनोम जानाय born to win देरहानो जोनोम जानाय साबसिया देरहानो थाखाय गावखौ जोनोम जादों होननानै सानदों अन्नानै आखाइ थिखांनो हागोन नामा मानो माखासेफ्रा थिखाङाखै एसे बुजिसै ना कुइसनखौ साबसिया गावखौ दिनै देरहानो थाखाय जोनोम जादों होननानै मोनदांदों अन्नानै आखाइ थिखां yes साबसिया गावखौ आङो जेनबाय होननानै सानना लादों अन्नानै आखाइ थिखां माखासे दङ ना ख्रीष्टनि फोथायारिफोर इसोरनि इसाया जोंखौ एबा जों फोथायग्राफोरखौ देरहाजानो थाखायसो जोंखौ हास्थायो जों गासैखौबो इसोरखौ फोथायग्रा जानायलाय इसोरा जोंनियाव ओरैबायदि मोनसे गिदिर आसा दङ बे आसायानो जाहैबाय जोंखौ देरहाजानो थाखाय जोंखौ लुबैयो एबा हास्थायो नाथाय बे देरहासार जानायाव जोंहा गोबां बेबायदिनो जेंना जेंसिफोर सैनो गोनां जोंहा दङ जोङो नैबे एखे बिजाबनि Hebrew chapter 11 इब्रायारिनि 10आवहाय जों नायोब्ला जोङो नुनो मोनो जोङो आबेल आरो एनक आब्राहाम आइजाक आरो जाकब आरो दिनै मसेस जों बिथांमोननि सोमोन्दै जोङो नुनो मोनो बिथांमोना फोथायनायखौ लानानै नागारबो बिथांमोना जुजिबाय थादों आरो जोबथानायाव बिथांमोना देरहासार जानो हादों बेनिखायनो दिनै इसोरा जों साफ्रोमखौबो फोथायग्राफोरखौ बेबायदिनो देरहासार जाजानायखौ जोंखौ लुबैयो दा नोंथांमोननि सिगाङाव आङो माखासे मोनथामसो पइन्ट लानानै आङो बुंनो थाखाय आवगायनो आं सानदों जों माब्रै देरहासार जों जानो हागोन जोंनि बे फोथायनायनि जिबनखौ लानानै एबा फोथायनायनि खारनाय जिबनखौ लानानै जोङो माब्रै जोङो देरहासार जोङो जानो हागोन जों माखासे बिनि राहाफोरखौ जों नायनि फै जोङो फार्स्ट पइन्टआव जोङो नायनि बिबान मानिखौ एंगारनांगौ इंलिसाव बुंदों lay aside every weight or burden जोंनि बिबान मानिखौ जोङो एंगारनांगौ बेवहाय बिबान होननानै बुङोब्ला नोंथांमोना मा बुजियो बिबाना बे पापनिफ्राय बियो एसे आलादा पापानो जाहैबाय बै आदम हवा जेब्ला आदम हवाया दिनै पापाव गोलैदों बेनिफ्रायनो फिरिनिफ्राय फिरि बे पापआ जोंजोंनो दिनै फैफागासिनो दङ आरो जोङो पापजोंनो जोङो दिनै जोनोम बयबो जों जोनोम जादों बेनिखायनो जोंनाव मोनसे गोदानै जोनोम मोननाया एकदम नांथारगौ गोदान जोनोम मोननाया थाथारनांगौ आरो बेनि पापनि आखुआनो जाहैबाय जोंनि थांखिखौ बियो फेलें खालामग्रा नाथाय नैबे जे बारदों बे बिबानालाय बेलाय मा बेलाय नोंथांमोना एसे आन्दायनो हागौ आरो सानदों जानो हागौ आलासिया मा बुंनो दिनै हास्थायदों बे बिबानालाय मा बेलाय जोंनि फोथायग्राफोरनि जिबनाव आं सानो आरो आं मोनदांदों नोंथांमोनाव बे बिबाना थारैनो दिनै दङ जोङो एक नम्बराव जों नायनि फार्स्टआव बेनो जाहैबाय बाइबेलखौ दिनै फरायनो बानाय गोबां दिनै इसोरनि फिसाफोरा इसोरखौ फोथायग्रा मानसिफोरा बाइबेलखौ दिनै फरायनो बायो गुबुन लेखाफोरखौ दिनै फरायनो हागौ आरो गुबुनफोरखौ फरायनानै लिरनोबो हायो नाथाय जेब्ला बाइबेलनि खेथ्रआव फैबायब्ला जोङो ओरैबायदि जों बानाय मोनो जोङो मुगैनो ओंखारो जोङो बाइबेलखौ जोङो सोरबाया दिनै फरायनो थांबायब्ला
बिराद दिनै बानायखौ मोनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो हास्थायदों दिनै मा बाइबेल कलेजनि स्टुडेन्ट जा मा दिनै बाइबेल कलेजनि स्टुडेन्टनि अनगायै दिनै सेकुलारनि स्टुडेन्टफोर दिनै गासैबो आरो मा दिनै स्टुडेन्टफोरल' जोंनि बिमा बिफाफ्राबो दिनै बाइबेलखौ दिनै फरायनो बायो नैबे फरायनो बानायानो मोनसे जोंनि थाखाय बियो बिबान नैबे बिबानानो जोंखौ मा खालामगोन जोंनि फोथायनायनि जिबनाव बियो दुरबल खालामगोन जोंनि फोथायनायनि जिबना दुरबल जाब्ला मा जागोन नोंथाङा दिनै फोथायनायनि खारनायाव देरहासार जानो हानाय नङा नोंखौ दिनै फेजेनगोन बिदिनो दे जोङो बेखौ गोसोआव जोङो लानि आरो आजिखालि दानि जुगाव जोङो बयबो फोथायग्राफोरनि जिबनाव एबा फोथायग्राफोरनि न'खराव जोङो दिनै मबाइल बाहायनायखौ जोङो दिनै नुनो मोनो आङो मबाइलखौ दा बाहायनानै बुंनो सानाखै मबाइलखौ बाहायनांगौ मबाइलनि गेजेरजों जोङो मोजांखौबो जों सोलोंनो हायो आरो जों गाज्रिफोरखौबो जोङो सोलोंनानै जोङो गावखौ बेबायदिनो हमथानो हायो आरो गावखौ बेबायदिनो थियारि खालामनानै लानो हायो नाथाय जोङो गोबां दिनै जोंनि फोथायग्रा सुबुंफोरखौ जोङो दिनै नुनो मोनदों गोबाङा बेबायदि न'आव थानाय समाव उन्दुनायावबो मबाइल आरो जानायावबो मबाइल आरो टयलेटआव थानायावबो मबाइल सरि टयलेटसो बुंलायलां टयलेट आं गासै भाषा बुंनाय जाबाय खिन्थु टयलेटआवबो थांनायाव माखासे मानसिफोर लानानै थाङो आरो मबाइल थारमाने मबाइल जेरावबो मबाइल आरो माबाव जेब्ला गिर्जायाव फैबाय गिर्जायाव फैनायावबो मबाइल पास्टरा ओरै पास्टरफोर दं नै आंनिफ्राय देरसिन मान होजाथावफोर दङ रेभारेन्डफोर दङ बिथांमोना जेब्ला इसोरनि बाथ्राखौ खोन्थाबाय बे समाव मबाइलखौ ओरै थुबाय थायो मबाइलावसो गोसोआ जेब्ला पास्टरा प्रेज द लर्ड होनबाय आखाइ थिबानायसै प्रेज द लर्ड एक्चुअली बिनि एटेनसना गोसो होनाया मबाइलावसो नै जोंनि दानि फरायग्राफ्रा नै बेबायदि समस्यायाव गोलैनानै दं बेनो आंनि अनजाग्रा लोगोफोर बेनो मोनसे बिबान नोंथांमोना मबाइलखौ बाहायनांगौ खिन्थु मबाइलखौ नोङो एक्सट्रिमलि नोङो बाहायोब्ला नोङो मबाइलजोंसो नों बाहायजागोन जोङो मबाइलखौसो बाहायनांगौ खिन्थु मबाइलजों नोंथांमोना दिनै बाहायजाबायब्ला बेनो नोंथांमोननि मोनसे बिबान जाबाय नोंथांमोना दिनै फोथायनायाव दिनै एकदमबारे बोलो गैयै जागोन आरो नोंथाङा दि खारनायनि लामायाव दंबाय थायो थारमाने फोथायनायनि खारनायाव दंबाय थायो नोंथांमोना गावखौ नोङो एकदम सिग्रोमनांगौ गावखौ मोनदांनांगौ नों बबेयाव दङ अब्ला नोंथांमोना माब्लाबाबो दिनै देरहासार जानो हानाय नङा नोंथाङा दिनै गमामायै नोंथाङा जेनगोन गमामायै नोंथांनि खारनाया दिनै गेजेर ससेयावनो नोंथाङा दिनै खारनो हानाय नङा बेनिखायनो आङो खावलायदों आरो जोंनि आथिखालाव माखासे जोंनि फोथायग्राफोरनि जिबनाव आरो मा गुबुन बिबान बेलाय बे बिबाना जाहैबाय दिनै निमाहा होलायनो रोङि इंलिसाव बुंदों आनफरगिभनेस जोंनि फोथायग्राफोरा समाव बेबायदिनो गिर्जायाव न'आव आरो स्कुलाव आरो कलेजाव माबेबा जाहोननि थाखाय बेबायदिनो नांलायफ्राङो आरो बुलायनायसिमबो थाङो जोङो बे मोदोमखौ लानानै खिन्थु बाथ्राया बिसोर दिनै बाइबेला बुंदों जोंखौ मेथ्यु चैप्टार 6:14 आवहाय बुंदों दिनै जायफ्रा दिनै सोरजोंबा बेबायदि दुखु होजादोंब्ला सोरजोंबा बेबायदिनो गाज्रि रोखोमै जखम खालामदोंब्लाबो बे व्यक्तिखौ बियो निमाहा होबायब्ला बै इसोरगाव थानाय बिफा इसोराबो नोंनि दिनै बे निमाहा बिनायखौ बियो गनायगोन आरो नोंखौ निमाहा होगोन दिनै गोबां जोंनि फोथायग्राफोरनि जिबनाव दासिमबो आरो दिनैसिमबो दङ निमाहा होलायनाया गैया निमाहा होनायनि बे बाथ्रायाव फैयोब्ला ओरैबायदि गोरा जायो गोसोआ आं माब्लाबाबो निमाहा होनो हालै नाथाय आंनि अनजाग्रा लोगोफोर नोंथांनि जिबनाव बे निमाहा होनायनि स्पिरिटआ गैयाब्ला सानो नोंथांनि बे फोथायनायनि खारनायाव नोंथाङा माब्लाबाबो दिनै देरहासार जानो हानाय नङा
दिनै इसोरनि इस्साया जोंनियाव मा दंमोनलाय जोंखौ बयखौबो देरहाजानो थाखायसो लुबैयो रावखौबो दिनै जेन जानो थाखाय लुबैयाखै सोरबाया बेबायदि जेननो थाखाय गावखौ थिक एकदम थाम थिम खालामबायब्ला सानदो नोंथाङा दिनै सैताननि दिनै ग्रुपआव थांबाय सैतानासो बे जेनग्रा नोंथांमोना दिनै मिथिखागौ सैताना माब्लाबाबो दिनै सोरनिबा जिबनाव देरहासार जानायखौ दिनै लुबैया आरो सोरनिबा फरायसानि जिबनावबो देरहासार जानायखौ दिनै लुबैया जेननायखौल' लुबैयो बेनिखायनो आङो खावलायनो दिनै गोसो जादों बै जोङो नोंथाङा बे गासैबो बिथिङाव नोंथाङा दिनै थाबथानानै दङब्ला आरो नोंथांनि जिबनावहाय बेबायदि बिबानफोरा दिनै दङब्ला दिनै इसोरनि रावा जोंखौ दिनै बुंदों दिनै माथाइनि 14:24 Matthew chapter 11:28 बुंदों आंनियाव फै जायफ्रा दिनै बिबान गिलिर बाननानै एकदमबारे बाननानै मेंग्लिनानै थानाय दिनै व्यक्तिफोरखौ दिनै जिसु ख्रीष्टआ लिंहरदों आंनियाव फै दानो गाबोन नङा दानो आंनियाव फै फैयोब्ला नोंथाङा दिनै बे बिबाननिफ्राय दिनै नोंथाङा खारग'नो हागोन आरो नोंथांमोननि गेजेराव गैयाब्लाबो सोरनिबा जिबनाव दङब्ला नोंथाङा दिनै मोनदांबायब्ला नैबे बाथ्राखौ नोंथाङा दिनै खोन्थाना हो दिनै जिसु ख्रीष्टआ लिंदों आंनियाव फै नोंसोरनि गासैबो दिनै बिबानफोरखौ आंनियाव गार होननानै बुंदों जोङो गितफोरनि 55:2 सारियाव बाहाय जों नायोब्ला नुनो मोनो Psalms 55:22 नोंनि गासैबो बिबानफोरखौ आंनियाव गार अब्ला नोंथाङा बे दिननिफ्रायनो आरो दानिफ्रायनो नोंथाङा दिनै फ्रि जागोन अब्ला नोंथाङा दिनै बे जे नोंथाङा दिनै फोथायनायनि खारनायाव दङ नोंथाङा दिनै आरामै दिनै खारनो हागोन नोंथाङा दिनै रेजेङै खारनो हागोन आरो नोंथाङा दिनै सासे देरहासार जानो हागोन नाय नोंथांमोना दिनै अलिम्पिकआव गेलेग्राफ्रा जेब्ला बिथांमोना दिनै प्लेग्राउन्डआव नामायबाय बे समाव बिथांमोना गावसिनि जि गिलिर खसाबफोरखौ खुनानै जे बबे खसाबा बियो रेजें बे खसाबखौ बिथांमोना गाननानै जेब्ला बिथांमोना दिनै खारनो दिनै सुरु खालामबाय अब्ला बिथांमोना गोरलैयैनो दिनै खारनो हायो दा जोंबो बेबायदिनो फोथायनायनि खारनायाव जोङो बयबो दं आंनि अनजाग्रा लोगोफोर फै जोङो थाम थिम जोङो जानि फै जोङो बेबायदि गासैबो बिबानफोरखौ जोङो फोरबोनो जोङो दोनै फोरबोआनो बे गासैखौबो लाजोबगोन आरो सेकेन्ड पइन्टआव आङो थांनि जोङो सेकेन्ड पइन्टआवहाय जोङो नायोब्ला जोङो नुनो मोनो सैसोनायजों खारनो नांगोन Hebrew chapter 12:1आवहाय जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनो बि पार्टआवहाय सैसोनायजों खारनो नांगोन run with endurance आङो एसे सिगाङावहाय बुंलांखाबाय दिनै जोङो आब्राहाम आरो दिनै आइजाक आरो जाकबमोनाबो बेबायदिनो बिसोरनि जिबनाव मोनसे बे सैसोनाय दिनै गुनखौ लानानै बिथांमोना खारनानै बिथांमोना देरहासार जानो हादों बिथांमोननि जिबनाव बे सैसोनायनि गुना दिनै गैयामोनब्ला बिथांमोना माब्लाबाबो दिनै देरहासार जानो हानाय नङामोन थिग बेबायदिनो जोङो गोजाम रदाइखौ दोननानै गोदान रदाइयाव फैयोब्ला जिसु ख्रीष्टखौ जोङो दिनै नुनो मोनो जिसु ख्रीष्टआबो जेब्ला बे बुहुमाव बियो दं समाव बियो माब्लाबाबो बियो दिनै 30 बोसोरनि सिगां बे बुहुमनि बे मिनिस्ट्रिखौ बे जागायाखै जेब्ला बियो 30 years 30 बोसोर जाबाय अब्लासो बियो बे बुहुमनि जि इसोरनि खामानिखौ बियो स्टार्ट खालामदों नाय अब्ला जिसु ख्रीष्टआबो बेसेबांबा दिनै सैसोनानै बियो नेबाय थादों आरो बिनि सेलाफोरनि जिबनावबो जों नायोब्ला नुनो मोनो जिसुजों लोगोसे बोसोरथाम थाफानायनि उनावसो बिथांमोना इसोरनि जिसु ख्रीष्टनि जि फोरोंनाय बेखौ गुबुननो बिसोर फोरोंहैदों आरो बेनि गाहाम रादाबखौ बिथांमोना दिनै खोन्थाबायदों
दा बेनिखायनो आङो खावलायो जोंनि ख्रिस्टान फोथायग्राफोरनि जिबनाव बे सैसोनाय नैबे गुना थानो नांगोन आरो बे सैसोनाय गुना थायाब्ला नोंथाङा माब्लाबाबो दिनै देरहासार जानो हानाय नङा बेनिखायनो दिनै गासैखौबो इसोरनि फोथायग्रा फिसाफोरखौ दिनै गाहाम बाथ्राया बेखौ दिनै बुंदों जोङो नाय कलसियानि 3:12 बाहाय नायोब्ला नुनो मोनो इसोरनि रावा ओरैबायदि जोंखौ रोखायै जोंखौ दिनै खोन्थादों बेनो जाहैबाय सैसोनायनि दिनै बे गुनखौ जोङो मालाफोर बायदि गानदो होननानै बुंदों जोङो मालाफोर बायदि गानोब्ला जोङो जेरावनो थां बेयावनो बे सैसोनो हानायनि गुना नोंथांजों थांफागोन बबेबा सैसोनांगौनि जे गोनांथिया जायोब्लाबो नोंथाङा बे सैसोनो हानायनि गुनखौ मालाफोर बायदि गानखाबाय नालाय नोंथाङा गिनांगौ जानो फैनाय नङा नोंथांमोना मालाबाबो दिनै जेननाय नङा नोंथांमोना दिनै देरहासार जानो हागोन नोंथांनि बे फोथायनायनि खारनायखौ दिनै बेबायदिनो कन्टिनिउ लांबाय थानो हागोन बेनिखायनो जोङो बे सैसोनो हानायनि गुनखौ जोङो मालाफोर बायदि जोङो गाननांगौ मालाफोर बायदि गानोब्लासो अब्ला नोंथाङा सासे देरहासार जानो हागोन आरो जोंनि थांखिया दिनै जाफुंगोन बेनिखायनो आङो दिनै खावलायो जि इसोरा जोङो मोनसे गेदेर दिनै प्रमिस खालामदों दिनै इसोरनियावल' दिनै देरहासार जानो हानाया दिनै दङ जोङो बेखौहाय गितफोरनि 37 आरो बोरायाव जों नायोब्ला बाहाय नुनो मोनो साम्स 37 जोङो 4 आव बाहाय नायोब्ला बाहाय जों नुनो मोनगोन आंनि अनजाग्रा लोगोफोर जोङो फै जोङो सैसोनो हानायखौ जोङो मालाफोर बायदि गाननानै जोङो थामथिमजानि आरो फोथायनायनि जि खारनायावहाय जोंहा दंबाय थायो जोङो बयबो दङ दिनै नोंथाङा साननांगौ बे आलासिल' दिनै फोथायनायनि खारनायाव दंबाय थायो बे नङा जों बयबो दिनै फोथायनायनि जों खारनायाव दङ जोङो खारगासिनो दङ नोंथाङा दिनै हारसिं जाबाय थानो हागौ नोंथाङा हारसिं नङा जों बयबो दिनै फोथायनायनि खारनायाव जोङो दङ अब्ला जोङो दिनै फै जों थामथिमजानि जों बे बाथ्राखौ जोंनि गोसोआव जों लानि आरो जोबथानायाव लास्ट पइन्टआव जों नायनि जोंनि नोजोरा जिसु ख्रिस्टनियाव जानांगोन हेब्रु चैप्टार 12 आव जोङो बाहाय नायोब्ला जों नुनो मोनो इंलिशआव बुंदों फिक्स योर आइज अन जीसस जोंनि नोजोरा जिसु ख्रिस्टनियाव जानांगोन गासैबो ख्रिस्टखौ फोथायग्रा आरो फोथायनायखौ लानानै खारग्रा साफ्रोमबोनि जिबनाव जोङो जोंनि नोजोरखौ जिसु ख्रिस्टनियाव जोङो दोननो नांगोन मानोना बियो जोंनि गेदेर एग्जाम्पल बियो गालांबाय नाय दिनै जिसु ख्रिस्टआ जेब्ला बे बुहुमाव बियो दङमोन बे समाव बियो जोंनि थाखायनो बियो क्रुसाव बियो सैनांदों जोंनि थाखायनो बे क्रुसाव बियो आलायजादों आरो बियो लाजि फोनांजादों आरो जोबनायाव जिसुआ गासैखौबो सैसोनायजों देरहासार जानो हादों जोंबो बे जिसु ख्रिस्ट बायदि जोङो देरहासार जानो नांगोन थारैनो जोङो देरहासार जानो नांगोन जोङो आपोस्टल पाउलनि जिबनाव जों नायोब्ला जोङो नोंथांमोना दिनै नुनो मोनो बयबो दिनै आपोस्टल पाउल होननानै बुङोब्ला दिनै सिनायजोबखायो आरो मिथिखागौ आपोस्टल पाउलाबो जिसु ख्रिस्टखौ मोनजेननायनि उननिफ्रायनो बिनि जिबनाव गोबांथार बेबायदिनो थारनाफ्रा दिनै सफैदों बियो होसोजादों मुगैजादों ठाट्टा खालामजादों आरो जोबथानायाव बियो जेलाव जोंनि जोबजादों आरो इसोरनि अननायनि गेजेरजों मिराकोलै बियो सोमोनांथाव बियो जेलनिफ्राय गदों आरो जोबथानायाव बियो जेलावनो बियो जोबथानानै बिनि जिबना दिनै थुंगेदों बिनि जिबना थुंगेनि सिगां बियो मोनसे बाथ्राखौ बियो जोंनो गालांदों बिनि बाथ्राया जोंनो जादों जाहैबाय नोंथांमोना 2 थिमथिनि 4:7 बाहाय नायोब्ला नुनो मोनो 2 थिमथि chapter 4:7 आव बाहाय नायोब्ला ओरैबायदि बाथ्राखौ जोङो नुनो मोनो बे बाथ्राया जोंनि थाखाय मोनसे ओरैबायदि चेलेन्जिं जानानै दिनै थाबाय होननानै आं सानो आङो मोजांनि थाखाय आङो
दावहाखौ नांबाय होननानै बुङो बियो मोजांनि थाखाय आङो दावहाखौ नांबाय आङो फोथायनायनि खारनायखौ लानानै आङो खारबाय नाथाय आङो दायो आंनि बे फोथायनायनि खारनायखौ आङो दिनै फोजोबबाय आंनि अनजाग्रा लोगोफोर दिनै पाउलाबो नों बायदि आं बायदि सासे बियो मानसिसोमोन नाथाय बियो फोथायनायनि लानायखौ बियो खारनायाव बियो सासे देरहासार बियो जानो हादों बेनिखायनो आङो बयखौबो दिनै खावलायनो गोसो जादों आरोबाव आङो खनसे खावलायनो गोसो जाबावदों आंनि अनलायग्रा लोगोफोर जों खोनानो मोनबाय माबोरै देरहासार जानो हागोन जोङो बिबान आरो थाबथा होग्रा पापफोरखौ एंगारनांगोन आरो मा जोङो खोनानो मोनबावबाय सैसोनायजों जोङो खारनो नांगोन जिसु ख्रिस्टनियाव जोंनि नोजोरखौ थि लाखिनांगोन अब्लासो जों देरहासार जोङो जानो हागोन गमामायैनो आरो जोङो बे खामानिखौ जों मावाब्ला गमामायैनो जोङो सासे जेनग्रासो जों जानो हागोन आंनि अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोना थारैनो गमामायैनो बे बाथ्राफोरा नोंथांनि जिबनाव थाबाय होननानै आङो बिसास खालामबाय इसोरा खोनासंग्रा साफ्रोमजोंबो देरहासार जानो हानायनि बोर होथोंसै इसोरा गावनि खोन्थाग्रा आरो खोनासंग्रा बयनिबो जिबनाव थानानै बे गेदेर बोरखौ लाबोथोंसै हामबायसै जोंनि दिनैनि गाहाय बुंथिगिरि सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जोङो साफ्रोमबो देरहानो थाखाय जोनोम जादों आरो जों देरहानांगौब्ला जों माबायदि जानांगौ बिनि बिषय गोबांथार गुवारै बेखेवनानै फोरोंबाय बेनिखायनो आं सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय इसोरा बिथांनि जिबनाव बिथांनि मिनिस्ट्रि आरो न'खरनि सायाव गिदिर बोर खालामथोंसै आरो जों जेसेबांनाखि खोनाबाय जोङो जाहाथे बयबो मोनफ्रोमबो बिषयावनो जों देरहासार जायो इसोरा जोंनो बेबायदि बोलो आरो आशीर्बादखौ होथोंसै दायो जोंहा आखायाव समाथ' थांबाय बेनिखायनो अब्लाबो दहाय बुंखानाय बादि आं जोंनि सिडिपिनि जे मानगोनां डाइरेक्टर आं सारनियावबो एसे रायलायबाय आरो बिथाङाबो पारमिसन होबाय आरो दहाय एसे सिगाङाव बुंथिनाय जोंनि गेजेराव नुजाफैनाय जोंनि मानगोनां सार रेभारेन्ड पास्टर रन्जित कुमार बसुमतारीखौ आङो मिथिहोनानै दोननाय जाबाय बिथांमोन मोसाखांनायनि उनाव जों बिथांनि आर'जजोंनो सानजौफुनि बे इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय हाबाफारिखौ जोङो दोनथ'गोन जायफ्रा कमिटिनि दैदेनगिरिफोर साब कमिटिनि दैदेनगिरिफोर डाइरेक्टर आरो गासै फोरोंगिरिफोर बिथांमोननि गेजेरजों नोङो नोंनि रावफोरखौ बेयाव थानाय लाइमोनफोरनो उन्दै गथ'फोरनो नों फोरोंबोगासिनो दं आरो दिनैनि सानजौफु समाव जाय बुंथिगिरिखौ नों लाबोनानै बिथांनि गेजेरजों माबोरै जिबनाव देरहानो हायो माबोरै खारोब्ला जों नोंनिसिम सौहैनो हायो बे बिषयनि गेजेरजों थुलुंगानायखौ जों मोननो हाबाय हामबाय होयो बुंथिगिरि बिथांखौबो आरो बिथांनि थाखाय उनाव प्रार्थना खालामदों बिथांनो बिनिफ्राय साबसिन फोरोंनो हानाय खोन्थानो हानाय नों आशीर्बादखौ नों होबावदो उननि समाव गुबुनफोरखौबो बिदि थुलुंगानो हानाय बायदि हामबाय होदों आफा नोङो बे सानजौफुनि जथुमनायखौ जागायनायनिफ्राय जोबजासे दैदेनबाय आरो जोंहा उननि गुबुन गुबुन हाबाफारिफोर दंबावो नोङो बयजोंबो लोगोसे थानानै दैदेनदो जायफ्रा क्लास लागोन फोरोंगोन बिथांमोनजों लोगोसे थानानै नोङो फोरोंग्राफोरजों लोगोसे थानानै फोरोंदो सोलोंग्राफ्राबो फोरोंगिरिफोरनि फोरोंनायखौ गोसो होनानै सोलोंनानै बुथुमनानै लानो हायो बेबायदि आशीर्बाद लाबोदो जायफ्रा न'निफ्राय हान्थिनानै फैदों थांफिनगोन गोबां बिमा बिफाफोर दं बिथांमोनखौबो नों जेरै दैदेननानै लाबोदों थांनाय समावनो मोजाङै दैदेननानै लांफिनदो आरो बे बाखि जे जानो गोनां बे सिडिपि प्रग्रामाव लोगोसे थानानै नोङो दैदेनबावदो बे गासैखौबो नोंनाव गथायनायजों बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बिबाय आमेन